आं बोरायथारबाय नामालै मानसिफोरा आंखौ बोराय बोराय बिलांबाय थायो बोरायाखै दा दे खामानि मावना जानो थाखाय हिम्मत लाखि बुजिबाय हा मा बुंनो माने दा जायखिजाया आदाया माला थारा माबा मा होनो पर्सनालखौ माला लायो गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द आंजों जोंनिनो आंनि फंबाय सानै आं बर' गथ' लोगो मोनदों आं जेराव थायो बेनिफ्राय आं फंबायमोनजों सावरायनो जोबोर मोजां मोनदों आं फंबायमोनखौ लोगो मोनना बेनिफ्राय आं गामिनि हाल सालनि बागै फंनैसो सावरायगोन बेनिफ्राय फंबायमोना बेयाव फैनानै माबायदि मोनदों बेयाव फैनानै मोजांखौनो मोनदों बा जायगाफोराबो बहुत मोजां नायनो मोजां मोनदों गिदिंनो मोजां नाङो जायगाफोराव मा बेरायनो मोजां सोलोंदों नाङो नोंसोर बेयाव फैना मा सोलोंनो मोनदों जों सोलोंनाया सानैबो बुं बेयाव फैनानै नोंसोर मा सोलोंनो मोनदों सोलोंनो मोनदों माने जों दा मानसिफोरनि खामानि मावनायफोरखौनो मोजां नुदों नुनो मोनदों खामानि मावनायफोरखौ ओरैनो थानायफोरखौ मोजां नांदो मारै मा खामानिफोरखौ गाहाम नांदो नुनानै जोंबो एसे गाहाम नांदो नुनानै खस्थ' खालामनो गोसो जादों जोंबो खामानि मावनो गोसो गोसो जादों जादों एसे ओमफ्राय जियानो जा फंबायमोन उनाव रायलायबाय थागोन आं बोरायथारबाय नामालै मानसिफोरा आंखौ बोराय बोराय बिलांबाय थायो बोरायाखै दा दे बोरायाखै बोराय माराखै मोजां नुयो हेन्डसाम ना मानसिफोरा सानफ्रोमबो इउटुबाव बुङो बोरायथारबायलै आदा हिनजाव लादो होनना बुङो बोरायाखै जेबो बोरायाखै नोंसोरनि बयआ बेसेबां जाखो नोंना आंना 20 जाबाय दा नोंना आंना 23 जाबाय 23 होनबाथ' आं 18ल'सो दस' अब्ला आं ओरैनो बोरायबाय होनो ना मानसिफोरा ओमफ्राय आं 18ल'सो फंबायमोना 20 आरो 22 ओमफ्राय खामानि मावना जानो थाखाय हिम्मत लाखि बुजिबाय हा नोंसोरो जोंखौ नायनानै सोलों मिथिबाय सोर माबायदि खामानि मावगासिनो सोर सानसे गिदिंगासिनो जों नायना सोलों ओमफ्राय नोंसोरो खामानि मावनानै जानो थाखाय हा हिम्मत लाखि मालाबाबो नोंसोरनि हिम्मतआ जेननाङा मिथिबाय ओमफ्राय जियानो जा बेयाव जेब्ला नोंसोर खामानि मावनो फैबाय जेला हा नोंसोरथ' नुखादो फुंनिफ्राय जों माबायदि थायो हर सान माबायदि थायो नुखादो हा अब्ला बेखौ नायनानै सोलोंनायजों लोगोसे हा सोलोंनायजों लोगोसे नोंसोरनि थांना थानो थाखाय हिम्मत लाखि मानो होनोब्ला आं सानो आरोना बे जोनोम मोनसेयाव दा आंखौनो बुंनोसै आं लाख लाख फैसा खामायबाय जिबनाव लाख फैसा हा खिन्थु बे लाख फैसाजों जेबो जानो हायाखै मिथिबाय फैसाया बबाव थाङो माने फैसा फैबानो माबा मोनसे प्रब्लेम जायो न'खराव बायदिसिना माने फैसाया बबाव थाङो आं लाख फैसाखौ माने दिनैसिम जेबो खालामनो हायाखै जेबो जानो हायाखै आं सानो माने भगबाना दिनैसिम आंखौ मावना जानो हागोन ना हाया नायगासिनो दङ थारमाने बुजिबाय माने भगबाना ओरैबायदि नायदो ओमफ्राय मावना जानो हागोन ना गथ'आ फैसाखौबो होदो फैसायाबो थायाखै मावना जानो हागोन ना बेखौसो नायगासिनो थारमाने भगबाना बुजिबाय आं बि सानो माने जों बे जोनोमाव बा जों थाखा फैसा गोनां गिदिर मानसि जागोन बा जों जानो हाया आं बेखौ सानो माने जोंनो होआखै खोमा भगबाना मिथिबाय नोंसोरबो दिनै 20 आरो 22 बोसोर जिबना स्टार्टसो जादों स्टार्टिंसो नोंसोर दानिफ्रायनो बेफोरबायदि खामानि मावनो सोलोंदों ना सोलोंदोंबा होमबा जोङो मा जिबनाव माने जों भगबाननि सिगाङाव जों मावनानै देखायगोन ना मादि जानो हायो हाया बेजों उननि बाथ्रा खिन्थु जोङो फाल्तु जाया जिबनाव ना जोङो ओंखाम बोथिथाम मोनजाबानो जागोन जोंनि लाइफआव जोङो बे जोनोम मोनसेया जोंनि ओरैनो थांदो जों मावना जागोन ट्राइ खालामगोन मानसि जानो हायो हाया नंना नङा दिनै आं लाख फैसा मोननानैबो मानसि जानो हायाखै नंना नङा होमबा नोंसोर बेसेबां फैसा मोनो नंना नङा थेवब्लाबो जोङो मा खम फैसाजोंबाबो जोङो सोलिलांनो हागोन जागोन लाइफआव फैनो गोनां बेबो जोनोमाव थारमाने जों थैखांनानै जेब्ला थैगोन ना जोंनि जागोन थारमाने इन्डिया देशा जोंनो भगबाना होगोन जों बिदि साननानै खामानि मावनांगोन सोरखौबा नुनानै जों मालाबाबो लब जाया नोंसोर जि जायगायाव दङ दा आं थानायाव दंना नोंसोर आंखौ बोरै लोगो हमनाय दे बुंग्रोलाय मा गोसो जाना लोगो हमनाय आंखौ माने जेनेबा आदानि भिडिअफोरखौ नायना फल' खालामदो आरो मोजां नांदो ओमफ्राय जों नंदो माने लोगोथ' ओरैनो हमनो हायाना टाइमखौनो मोनखायाना खामानि मावनाय मानसि जोङो दा जेनेबा नेवनो लोगो मोनबाय लोगो मोनना लोगो हमना मोजां नांबाय आदाखौ जों माने फाल्तु जाया दा जों सोरनिबा गोबां बायदिसिना रोखोमनि मानसि लोगो मोनगोन नंगौना नङा सानफ्रोमबो मिडियाफोराव नुयोना बायदिसिना लोंनाय जानाय गोलैना थानाय थैनाय सोरबा पुलिस हमजाना बुजाना सोनानै जों बेफोरबायदि
बे जिबन मोनसेयाव खालामो जों माने बेफोरबायदि नों सेरेब लोंनो लुबैदो भाई आं लोंनाङा होनना बुङा न'आव लाना थांनानै गरसे लोंना दुब्ला उन्दुना था जेबो प्रब्लेम जाया नों मिथिबाय नोंखौ रावबो नुवा आरो नों एसेबां हा लोंनानै नों नाय मा मोनदो बेवहाय मा प्रब्लेम जादों लोंनानै बेवहाय जेबो जाया नों कमप्लिट नोंनि देहानि हानि कमप्लिट लस नोंनि अब्ला फैसाया बोरै थांदो देहाया बोरै थांदो नङा नङा नोंनि देहाखौबो जादो बे नोंनि फैसायाबो बोरै थांदो अब्ला बेनि जायगायावनो जेब्ला लोंनो लुबैयो आरे लाल साहा बानायना लों बरियानो नंगौ ना जेब्ला मानसि सेरेब लोंनो लुबैथारदो बे समाव लाल साहा बानायना लोंलाय संख्रिनि लाल साहा बरिया ज्रोम जिलापिजों संख्रि लाल साहा बेबायदि माने जिबनाव गाब्रनाय खामानि मावनाङा माने आं जिबनाव गोबां गाब्रबाय लाइफआव बेनिखायनो आं नोंसोरखौ बुजायो जाहाथे जों बायदि जानाङा गाब्रनाङा गावबा गावनि खामानिखौ मोजाङै माने होसोलांनानै मावबाय था जागोन ओमफ्राय नोंसोर दा ओरैनो एक्सट्रा बेयाव दा नोंसोर 20 आरो 22 बोसोरावनो बेफोरबायदि खामानि मावनो फैदो बा खामानि मावदो आरजिदो आंथ' बिराद मोजां मोनदो बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन फंबायमोन बेयाव थानानै नोंसोरो दिनैनि दिनाव ओंखाम मोनजायाखै फैसा नांथारगौ जादों मायबा मोनसे हा मायबा नांथारगौ जादों ओंखाम मोनजायाखै ओमफ्राय आंखौ कल खालाम मिथिबाय आंखौ कल खालाम नोंसोरना ओंखाम मोनजायै जागोन मिथिबाय आदा बेदर मोनजाथाराखैलै फैसा गैया आदा दावदै जानोलै फैसा गैया मिथिबाय आंखौ कल खालाम खुनु माने ओंखाम उदै रसा नांनानै बेयाव थानाङा बुजिना मायबा मोनसे एनि प्रब्लेम जेबो सिन्था खालामना जेब्लासिम आं बेयाव दङ आरो नोंसोरबो बेयाव दङ हा रावखौबो जेबो गिनांगौ गैया बेनिफ्राय मायबा बुंनो आरो माबा बुंनो माने दा जायखिजाया आदाया माला थार आरो माबा मा होनो फर्सनारखौ माला लायो फर्सुनार थारखौ माला लागोन फंबाय बे फर्सुनार थारा जोंनि नङालै ना फर्सुनार आरो थारखौ सोर बायो नोंसोर नुदों ना माबायदिया बायनो हायो माबायदि माने दा एमएलए मन्थ्रिफोरखौ बायनो हायो नङा होमबा सोरबा थिका मावनाय रायजोनि थाखायनो गासै रायजोनि फैसा इफोरो नङा बिसोरो खामानि मावनानै माबायदि लाबा लाब खालामो जों मिथिया दिनै लामाफोरखौबो नुयो 2 बोसोर थाङा होमबा मोनजायो खोमा नंगौ नङा होमबा जोंफोरबायदिया बे फर्सुनार बायनो हायो जियानो जा नोंसोरनि गामिखौ खोन्था जोंनि गामिया जाबाय रङिया मालदापारा सानैबो बेनिफ्राय गामिनि हाल साला माबायदि गामिनि हालसाला ओरैनो मथा-मथि सोलिनो हागोन गामिया मोजाङानो इमान हामा नंद्राया गामिनि गथ'फोरा माबायदि एकदम थगायना नोंसोरनि गामिफोरावबो माबायदि गथ'फोरा लोंनाय जानाय बारा उन्दै हाबा जानाय बायदिसिना सिचुएसन दङ बर' गामियाव बे बायसा जोंनि गामियाव उन्दै हाबा जानाय गैया माने लोंनाय जानाया बाहाय खम आरो एसे माने लोंनाया लोंबाबो अब्लां गैया हारसा गामि दं नामा खाथियाव हारसा गामि बाहाय गोजान जायो एसे मोजां सार्भिस मावनाय फौजि दङ गोबां फौजि दं मास्टार साख्रि बांद्राय दङ साख्रि मावनाया बांद्राय दङ जोंनि गामियाव माने साख्रि मावबाबो जोंनि गामिनि साख्रि मावबाबो माने लेभेला बारा एसे जोंनि गामिनि साख्रि मावनायफोराबो साख्रि मावनाय नालाय लेभेला बारा एसे माने जों बायसा मानसिखौ माने माथा मारिया बेबायसा आरो नोंबा नों आंबा आं आरो ना साख्रि दङ बे बर' समाजाव गासिबो समाजाव बे सोलिखायो माने मानसिया जाना साख्रि मावनानैबाबो माने लेभेलखौ बारा देखायनाङा आरो ना दा जेनेबा जोंबो मोनसे टाइमाव गिदिर जानो हागोन ना बेबायसा जोंखौ माने मुगैनाङा आरो माने मोजां लाइनखौ जोंनोबो होनांगो दा जेनेबा जा बिसोरनि फैसा दं फैसा थाबा माने दा जोंनोबो एसे ओरै माने बाथ्राफोरखौ सोलोंहोनांगो मोजां बाथ्राफोरखौ शिखायना होनांगो बेफोरखौ माने गैयालै माने माथा मारिया जों गोदै मानसिखौ आरो सोलिबाय थादों जेबो सानना फंबाय साख्रि मावनाया साख्रि लेभेल जायखिजाया सोलिबाय थादों नङा जोंनि मावनांगौआ जों मावबाय थागोन नंगौ नङा आरो जोंनि गामियाव दा माने जानायखौ माने नायनो हाया माने एसे जाफुंहांबानो माने हिंखा जायोलै एसे बे गासैबो समाजावनोखा दा जोंखौबो गारि गंसे बायोब्ला गारि बायबाय न' लुबाय बेफोरबायदि जोंनि बर' समाजाव दाबो दङ बिराद माबा खालामो हिंसा दा नोङो गासैबो बिथिङावनो नाय बर'जों बर' बेसेबां दावराव दावसि गासैबो फैसा नांगौ नङा फैसानि थाखायसो बे दावराव दावसि जोङो माने आं नोंसोर बेखौनो बुङो मोनसेल' जोंनि टारगेटआ हिम्मत लाखि मावनानै जानो हिम्मत आं दहायनो बुंदों हिम्मत लाखि जोङो बाद दोन मिथिबाय
गिदिङो जोंबो नांगौ औ, जायोब्ला नंगौ। मोनसे मावना जानो हानाय मोनसे हिम्मत थानांगौ मोनसे औ। जियानो जा बुजिबाय जों जानला मोनला सोरनिबा बाथ्रा लाना नांलाय खमलाय बे मोजां नङा दा जों 20 आरो 22 बोसोरनि गथ' दिनै खामानि मावनो स्टार्ट खालामदों मा नंगौ नङा अल टाइम मावबाय था साक्सेस जालांगोन लाइफखौ मोजां खालामनानै जोङो एसे दा नोंसोरो गारि सालायनो रोंगोन लाइसेन्स बरन थाब लाइसेन्स बननानै 1.5 लाख 1 लाख थाखा फैसा बुथुमनानै हा गारि गंसे सुइफ्ट डिजाइरफोर बरन बेखौ गारिखौ नों माबायदि सालायनांगौ नाथाय गारि सालायनानैसो लोंनाय जानाय खालामबा जानाय नङा गारिखौ माबायदि भारा खालामनांगौ लाइफ नों खामानिल' मावनो ओंखार बाखि आं नोंसोरनो भिडिअनि गेजेरजों होनला बाखि आं नोंसोरनो जेसेबां आइडिया नांगौ आं होगोन बुजिबाय आदानिया मोजां मोननाय गैया ना आदा मोजां मोननाय गैथ'वालै फंबाय नायनोसै फंबाय आंथ' 18 बोसोरल'सो जादों दा आरो मोजां मोननाय लाना मा जानो 22 आरो 20 ल'बा आंथ' बोराय आंथ' बोरायाखै 18ल'सो बोरायखायनो बोरायनो बुदिफोराबो ताग्रा निसाबो मोजां दं दाबो बहा बोरायनो आरो अके फंबाय अब्ला जों दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै ना जायो